चिरां जिल्लानि 2 नं बौलाजार आगोमा लाइब्रेरी आरो क्लाबनि बानजायनायाव खुंनाय मावबादाया दिनै थुंगेबाय। बे मावबादाखौ रायजो सरकारनि हारिमुआरि आयदा बिफान आरो चिरां जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों खुंफुंदोंमोन। थांनाय 10 जुलाइनिफ्राय 25 जुलाइसिम गासै 15 साननि बर' दोरोङारि मोसानाय आरो दामनाय देनायनि सायाव बे मावबादायाव फोरोंथाय होनाय जादोंमोन। ओनसोलनि गोबां गोसो गुदुं लाइमोनफोरा बे मावबादायाव बर'नि दोरोङारि दामजु खाम, जथा, सेरजा, सिफुंनि देंखो बोनाय आरो दोरोङारि मोसानायनि सायाव सोलोंथाय लादों। मख'नो गोनांदि बे मावबादानि जोबथा एबा फोजोबनाय सानाव बिटिआरनि एम धनन्जय बसुमतारी हारिमुआरि आयदा बिफाननि मावख'गिरिनि अनगायैबो फानबारि दालाइ एबसुनि बिबानगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादों। गिबियावनो साबायखर बावो आसाम सरकारनिसिम आरो हारिमु बिफाननिसिम जे बिथांमोना बे गोलोम बोथोरनि बन्द'आव खोब मोनसे प्रडाक्टिभ मोनसे इनिशिएटिभ लादों। बिथांमोना साबायखर बावो जे बे गोलोम बोथोरनि बन्द'आव कालचारखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना बेफोरबायदि मोनसे इनिशिएटिभ लादों। दा बे 15 साननि थांनाय 10 जुलाइनिफ्राय जोंनि बे सामार बे वर्कशपआ सोलिदों। दिनै 25 जुलाइ जों दिनै फोजोबबाय। दा साबायखरावबो बिथांमोननिसिम बेफोरबायदि लानो थाखाय आसा खालामो उननि समावबो बिथांमोना बेफोरबायदि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबायदि प्लेन पलिसि लाबोबाय थागोन। जोंनियाव मोसाग्लांनाय बागुरुम्बा आरो दामनाय देनाय खाम, सेरजा, सिफुं बे गासैखौबो लाजोबनाय जादों।